गोजोन्थों मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि लोगो नोंथांमोन दिनै बे जायगाया जाबाय खासिकत्रा जायगा बियो बुथ कमिटिनि मिटिं जागासिनो दङ प्रग्राम दा बेवहायनो जोंबो फैदों दा बिनि थाखायनो भिडिअ लाबोबाय आङो नोंथांमोना सोरबा नायनो गोसो दंबा इन्टारेस्ट दंबा भिडिअखौ नोंथांमोना नायलांनो हागोन दा मिटिंआबो जोब्बाय नै थांनो ओंखारलाबाय दा आङो नोंथांमोननो बे आंनि भिडिअनि थ्रुयै देखायहरगोन नोंथांमोना सोरबा नायनो इन्टारेस्ट दंबा नायलांनो हागोन आरोखि दा बेखौनो आं बुंनानै दोनथ'बाय बयनिसिमबो गोजोन्थों बुंनाय मथे खामानिखौ मावदोंना मावाखै जुदि देरहागोनबा देरहानायनि थाखाय मा मोनसे खोथाखौ बुंनो लामा मोनाखैमोन दा बे लामानि खोथानि थाखायनो आङो दिनै नोंथांमोननि जानानै बिथांनि रोजा रोजा साबायखर बावबाय दानि समनि बे आसल खामानिखौ जों फोजोबनो नागिरदों जोङो मावलांनानै नायगौ जानायजों लोगोसे जों बिदिखौ फोजोबना एसे धैर्य लानांगौ President Secretary members মুৰব্বীও মানে ভাল নহয় সমষ্টিৰ যিটো পাৰ্টিৰ এটা মূল ভেটি আমাৰ গুৰুৰ দায়িত্ব বুথতে থাকে বুথে এইটো ভাল কাম ডিস্ট্ৰিক্ট লেভেলৰ আৰু প্ৰাইমাৰী